हाबा जाग्रा आदा खाग्राबारिनि आबो दा सफैदों औ आमाय गैया फैनो मोनाखै मैयाफोरबो फैनो मोनाखै बाबाया फैगासिनो फैसिगोन सोरो सुदेमा फैथ'वाखै दां सफैथ'वाखैमोन Good evening लोगोफोर and welcome back to my channel. दिनैहाय गोबावनि उनावहाय दिनैहाय आङो भिडिअ लाबोबाय आरो दिनैहाय माने आङो दा बावैसो सफैदों आंनि आयंनि न' आरो आंनि जोनोम जायगा आं बे गामियावहाय जोनोम मोनदों ओमफ्राय बेयावनो आं उन्दैयाव आं देरदों आरो ना ओमफ्राय जेब्ला आङो क्लास नार्सारि हाबो होमबासो माबायाव खालामदों आरो ना दतमायाव थाहैदों बारा थानायनि उनावहाय हा थाबायनानै थाबाय आरो दा आंनि जोनोम जायगा होनबा बेयो जाबाय दतमानि सिङावनो थानाय हगमा बिलनि सोनाब जायो खात्रिबारि दा बेनो जोंनि आयंनि न'आ बेनो फुराना माने आबौनि न'आ बेनो आरोना ओमफ्राय ओरैहाय गामि जाबाय दुब्लिबारि एटाच बिराद मोजां आरो फ्रेश मोनो ओमफ्राय दा आं फैनायनि खारना जाबाय दा मोनायाव दाहाय माने जोंनि आदानि हाबा दं आरो आयंनि फिसालानि हाबा दङ दा आं बेखौनो नायनो फैदों दा मोनायावथ' आं थानो मोना आं बेखौथ' मिथिला थानाय जानाय नङा खोमा मानो होनबा जोंनि न'निफ्रायबो फैगोन ओरैहाय ओमफ्राय आंहा माने न' नेग्रा फालायावसो गोलैदों आरो दा लोगोफ्रा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जाय आंनि चेनेलावहाय गोदान अननानैहाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर स' आं नोंथांमोननो देखायलांसै एसे खिन्थालांसै आङो जोंनि फुराना गामि बेयावहाय खल सिथलामोन आरोना गोदोहाय माने फरिखा जोब्बा बाहाय माने मारा होयोमोन आरोना खल सिथला बाव आं उन्दैयाव फैफायोमोन आरो आयंमोनजों मारा होफानाय मानाय बिदिनो उन्दै सम नालाय ओरैनो जेनेबा मोसौ होफानाय मानाय आरोना बिदि ओमफ्राय आयंमोनाथ' हालुवासो ओमफ्राय दा आयंआबो बिराद एज जाबाय ओमफ्राय आदाया नै ना हौवा गोदाना बोरो आयंआलाय दा थांसै माने बे जोंनि आयं देरसिननि न' आरो ओमफ्राय बिसिना आयं सासेया हरै दङ आरोना ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि आमाय जोंनि आनैनि फिसायमोन आरो आमाय बेखौहाय माने खाग्राबारियाव मोनलांदों आरो दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेयाव आयं सासेनि दा हाबा जागोननि ओमफ्राय हौरैहाय आयं सानैनि दं आरोना ओमफ्राय नैबे लांदाङा माने बे जोंनि बाहागमोन आरोना ओमफ्राय बेखौहाय आदानो जेनेबा फाननानै थांबाय आरोना जोंहा स' हाबायाव हाबसै हिन्जाव गोदानखौ नायनोसै माबायदि नुदोंब्रा आंखौ एसे मोद्लाला नुबाय नामा खानाय सिनजानानै
आमायाबो नै आमायाबो बेंक पार्टियाव दङ आरोना हौवा गोदाननि बिमाय आमाय जायो गोगोम नुयो सोरबाफोर नांगौबा माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आमायमोनखौहाय आमायनि नाम्बारा बेसेबां नाम्बारखौ फुना होलाय कन्टेक्ट नाम्बारखौ गोसोआव गैया नोंसिना ड्राम सेट लाग्रानो दं ग्रुपआ मा नोंसिना जथाय रिगु दामसा जथाय रिगु दाम रिगु दामसा जथाय रिगु दामसा गथायबारि आच्छा आच्छा उमानगरनि आच्छा उमानगरनि आरोना उमानगरनिबाथ' मोनगोन औ आंनावबो दं माखासे कन्टेक्टआ उमानगरनिबा दा बिसोर फैबाय आरोना फैगासिनो दङ मोनसेया बेखौ मारिगासिनो दं बेखौनो ट्रेडार्सफ्रा मावगासिनो नुवाखैनो नायदो बेटारि गारियावनो हेलमेट हमना फैखायो नुवाखैनो नायलाय आयौ नै दा माने हाबायाथ' बेयावनो ओमफ्राय नै बेयाव दै दङ आरोना माने बेहाय आङो फैयोबा माने आं गोदोनि अल्ड मेम'रिसखौ आं माने जेनेबा रिकल खालामो आरोना आं गोसोखांफिनो बे दालाङा नै दा बिदि जाबाय बिदि नङामोन मोजांमोन आरोना दालाङा ओमफ्राय हायाबो गोजौमोन नै बेंक माबाफोरखौ बेंक पार्टिफोरखौ बरायबाय आंखौ खेबनो नागिरदोंमोन आं बावबाय ओमफ्राय दा बाहाय माने नैबेयाव नैबे गुदियाव बिराद मोजां बैग्रि बिफां दंमोन आरोना फांसे ओमफ्राय बिराद गोदै बिराद गोथाव आरोना बे बैग्रि बिफांनि फिथाइया दा जों बेखौ उन्दै समावहाय जों गाखोनानै जों जाबाय थायोमोन आरो जों जाबाय थायोमोन ओमफ्राय ओरैबायदि बैग्रियाबो माने दालाया ओरै दैथिंसो फैनानै दैजोंसो ओरै फैनानै फिथाइ थायनाय मोनो आरोना ओमफ्राय हरथिंजाय मारुथिंजाय माने दालायानो गैया माने फिथाइयानो थाया ओरैथिंजाय दालांनि ओरै फैनानैहाय माने बाहाय बिराद मोजां फिथाइफोर थायोमोन आरोना बैफोरबायदि समा माने जेनेबा गोसोआव फैयो आरोना जेनेबा रिकल फैयो गामिफ्राव फैबा गोदोनि गामिनि लाइफ माने जों उन्दै समावहाय जों बिराद मोजांमोन माने एन्जर जावनो थाङोमोन माइ मारा होफायोमोन माइ हानायाव थांफायोमोन गुमा गोथाव हमनायाव थाङोमोन बेबायदि आरोना माने बैफोरबायदि मस्तिया बैफोरबायदि मजाखौ जों मोनबोदों आरोना दानि माखासे उन्दैफ्राथ' सोरबा सोरबा बिदि मजाखौ मोनबोआखै जों 90sनिया बै लेभेलखौ मोनबोदों आरोना दा मोजां मोनो गोसोखौ बैदिखौ माने गोसोआव फैयो आरोना गोसोखांनाय फैयो रायजोफोर आं एसे बेंक पार्टि थुनि नायदो माबायदि गोमहोनो हायो ओइ बोरै सोर हमनो हमबाय आं सुनायखौ नाय खेब आंखौ हाब बोरै हमोब्रा नै माय बोरै हमो बोरै रुको जरा सबर करो ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है रोंथ'वाखै र' रोंगोन लासैनो लिगसो माथो ओंखायनो जायाखै लिगसो बार ओंखायनो जायाखै हमला जाबाय हमला बिहामजो मोनसे माबायदि खुसिखौ जाबाय jamnya buah jiradeng beda ayong ayong bisnisnya apa jalan ada
Wait, ram dugiya san saka. Dan dugi doa, buri jos dugi doa. Ang berat moजां जिरायनानै dong nih. Ayung dersin. Nih, bibu ayung sase. Amai dong, ada dong. Nih जोंना बिफाया. Diनै बिसोरखौ ज' नुनानै बिराद मोजां मोनदों आरो ना. ओमफ्राय आयं सासे दंबायमोन बे फैयाखै. दाहाय फैगोन बियो. हाब सैमाया बोरै जाखोलै? सैमाना मावजि जाखो? माथो आइब्रु फुननाय बादिबो दोमैलुनिया आया. बिनानाव फैबाय नै जोंना मोसानो फैबाय आरो. मोसानो फैबावबाय क'क्राझारनिफ्राय नुवाखै गोजांलायबावासो. Nice. Hey, Burja, ada kita naube? Ada kita naube? Hah? Itu. Ini aku tenang aja juga. लोगोफोर थांसै दा माने हाबायाव आं थाला आरो ना मोनायावहाय ओमफ्राय न'आवबो रावबो गैया न' नेनांगौ जायो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर ओरैनो फिसाबाबो जानला मोनलाबाबो ब्लग खालामबाय नोंथांमोना नायदो नायनानै जाय जोबजासिम नायदों बा जाय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोननिसिम थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ थेंक इउ